सा लोगोसे बेयावनो पार्टिबो दङ अमा बिबौनि आरो लोगोसे मा होनो ओरैखो बे Halo logoफोर बायखौ बरायलायबाय आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव दिनैनि भिडिअआ जागोन ओरैबायदि धामाका उरि बाबा दुब्लि बारियावसो दङ जोङो एखेबारे मा होनो माइखौथ' गायखांबाय ओरैबो गायबाय सारा गायजोब्बाय आरोना दा मा जाबाय बाथ्राया नैबे दैमा आइदों माबाया बे दैमायाव दै गैया बेखौ सोरबा हजों गोजौहाय थेदोंनो दा बेखौ दै लानो होननानै फैदों आरो जोङो रायजोफ्रा लोगोसे आंबो दङ सिबुनाव थांगासिनो दं आरो दा गरम इसोर भगबान आबाद मावबा बेबायदि खस्थ' अखा गैयाना नै सान्दुङा आयौ बारे बाप खमसे खम जों बेसे जागोनलै आदा जों दा फैनाया जागोन ना 50 जनसो बारे बाप फालो आं दा दङ गेजेराव आरो ओरैजा उनाव दंबोयो बिसोरो फैगासिनो दङ दै लानानै सा लोगोसे बेयावनो पार्टिबो दङ अमा बिबौनि आरो लोगोसे मा होनो ओरैखो बेखौबो लाबोगोन आरो दा लासैनो फैगोन जों दा एसे एडभान्स ग्रुपआव दंफैयो आरो जोङो ना आदा बोलो होथ' आदानि एनार्जिया डेन्जार होमालै खारगावलै मेङाखै आरो ना दंफां साया मोनदोंलै गोसोखौनो गोजोननाय मोनलायो ना गोदोनि गोसोथोनायनि बाथ्राखौ गोसोखांलाय लायो ना गुसु दंफां सायाव सम मोनफैबाथाय फाइनालि दा जोङो जा जायगायाव दै थेदोंना बे जायगायाव जोङो सफैबाय आरो ना एसे दंबोयो 10 सेकेन्ड या नै बे जायगायाव आरो बे जायगायाव दैखौ रानो ओजोंनिफ्राय जोंथिंजायबो लाना थांनाय जायो दाबथाम दाब्रै जायगायाव राननाय जायो आरो दा जोंनि साइडखौहाय जोङो जावनानै लाना थांगोन पा तन्दियात কি কৰি আছে रे आसु आरो एजन दुजन तिनिजन मोनफैमारबाय जोङो नै बे जायगायानोमोन आरो दंफां साया नै ना नै नोंना मा नाम गोजौनो दै गैखाया वा नैबे दैया बरफ जाना दङ फ्रिजनिफ्राय लाना फैनाय दाबो गलिजोबाखै दा लोंगो र' दै गैया आयदै जोंनि लामाया ओरैजाय नैबे कालभारजों लाना फैगोन जोङो नै माथो बा बुख्रुबमारगोन बायखो नै दाबो माइ गायगासिनो दं कार्बि जागोन ना बर' जाखो माइ गायग्राफ्रालाय हारसासो बर'सो खोमा बर' नङा राव रोङो जाहैदों आरो ना राव रोङो जाहैदों खिन्थु बर' नङा बिसोर लालुंसो नै नै गावखौनो गाव थगायना लादो थगायथारदो नै जोंना बेजों दा दै बोखांनांगौ नै बेखौ देख्लाबायानो सिखा लाबोफानांगौमोनलै सिखा लाबोदों जों सिखा लाबोदो ओइ माथो आसोलानो दं सिखाया सिंसिरो खाथाबलायना लादो रादारा फंनैसो बुंगोन बिनि बिखय दा जोङो माइ गायखांबाय सोमखोर जाजोब्बाय होमबा दा मानो बेयाव थैनो फैदो सान्दुं गोसायाव दै नांगौ ओमफ्राय दा मानि थाखाय बेफोरबायदि खामानि मावफैनो गोनां जादों दै लानो थाखाय माइयानो गोजासो नङाखै माइया थैदो खै बिगासो गायो गैया
अनला ओंख्रि जानो नैबे ब्र'आ जोंना अनला ओंख्रि जानोसो खेथि खालामोनो नोंथांमोन मा होनो नै दा आंना फैयाबाबो जायो फैयाबाबो जायोमोन आदसा लोगोफोर नायो फैदों नै आंखौ नायलाय इदिखौ मा होनो इदिखौ मादिखो इदिखो जुमाय जुमाय दं ओमफ्राय अमा बिबु दं लाइ लोंदों लाबोगासिनो दं बिसोरो संगासिनो दं जोङो दा एडभान्स फैग्रोदों दा बोलो हो अमा बिबुनि बाथ्रा दङ आरो जि गरम ना बुंनाङा आरो फैगोनसो ओरै दैमा खालामना लानो थांसै दैमा दंखायो बियो बे गोजौ ना ओंखायनो बे दैया ओंखायनो बेखौ दिनै जोङो जावखुनो होननानै ओंखारबोदों आरो ना रायजोआनो खादिबिया गोलैगोन लासैनो फै नै जोंना बाजै मोना जा खस्थ' खामानि मावदों ना बेनि थाखाय मा लाबोदों मिथिबाय ना सा अमा बेदर दं अमा बेदराथ' मोजां जागोन जोंना फैगासिनो दङ अमा बेदरा गिबि एवनाया दानाफोरनो लाना फैदों सा बाजैया लोंदोलै लोंदो सा लाना फैदों एक सासेयाव बेसेबां करिमोनलाय दस बार ना तिनि सारि पास थिग बेबायदिनो आरो ना रायजोनि खामानि ना 5 बार 10 बार बेबायदि जावनांगौ जायो आरो जावखौबानो फायसिगोन बियो बैखौ जावथारलाय दे एबार सोरनि फाला मावदो 10 बारनो 20 बार आरो रेजेक नेक्स्ट एगारनो साइड एगारनो एक दुई तिनि सारि पास सय आरो सोर दंबाय फैदो नेक्स्ट बे दिनै जोंना फाइनालि बे खामानिया जाफुंथारनांगौ नङाबा जोंना दै मोननाय नङा नेक्स्ट सेसा पार्टी ना मा ना होनो गोरि ना एक गुलि दुइ शिकार र नाखौ नायनि मा नायो थेंगोना ना गोरै ना जायफोरा नोंथांमोन आंनि चेनेलाव जुदि गोदानबाथाय गावजों गाव मा होनो बेखौ गावजों गाव देख्रेबना हो बरिया नया लागा आरो मोनसे दंबायो एखेबारे रायजोनि खामानि ना नों 10 बार आं 10 बार बेबायदिनो जावैनो दा जों फाइनालि मोनसे बोखांनो हाबाय बोखांनानै दायो जोङो दा जिरायदों आरो ओरैबायदि मोजां ना बे जायगाया गाइस एखेबारे न'निफ्राय ओंखारबोबा बे जायगायाव सफैबाथाय एखेबारे लोर सोर जानोनो गोसो जाया ओरैबायदि बार सिउ बारोना नुदोंना रायजोनि खामानियावनो बेबायदि सोरबा मावो सोरबा थायो नै सासेया गस्ला फुलायलायनानै दङ फैदो थाब वा मा जानाय होदोलै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां नुदोंबाथाय जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै नोंथांमोन बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन